Norok tini bai je mohai ke nok thangai boba grani kok mane phare chong maribo keplak khamai salbosung khamo ke berlai mane tini जों तिनि बाय 6-7 दिन गुरक लाइजाक जों सिनि महाराजानि हामजाक मानि मारि कक न पिरनानि बागै जों तिनि अरो जों आजारिपारा सुमन्तपारा तार बयराबिल जों तिनि गाबार खायनानि हिन दङ जों जे थांमानसाक सिनि महाराजानि कक न पिरै जों थालायनानि हिनि तिनि नंख लाइजाक हामबाय nok tini je oroni okamini okra sakra malai nok ba nung bukhar kha bhai matong jaka अबोथ' जों आसो दिन गुरक गई दं मानि लुकुरक तो साव सिनि बुबा ग्रानो जों मलास नायनाय हिनि बुजक लाइखा ब्रबो साव आव नायलायनाय हिनि जों बरकनि रिएक्शन तो जों काहाम न मानो ताक पर्यन्त आसा खायो सिनि बुबा ग्रानो जों जिति नाय हिनि bai ni sini mungja आं 26 आश्रामबारि ब्लक कमिटिनि सेक्रेटारि मितु देब बर्मा तेसिनरो फाइ मानजाखा सिनि 26 आश्रामबारि ब्लक नि मेम्बार समीर देब बर्मा तारपरे सिनिरो YTF नि TWF नि तारपरे सिनि खयजुनाल नि भाइस चेयरमैन सिनि साब जुनाल नि चेयरमैन सुबास जत्तो फाइ मालाय मानजाक जागर nok tinoro bosur rong na jaw tini jor family ma जों तिनिरो 150-200 ओंगै थांखाना hambai bai